खुलुमबाय रायजो राजा जेन'बा जों दा बे मन्दिराव थानाया दानिल' नङा गोबावानो जाबाय जोङो दङ जों बाहाय बैराथि हिसाब दौरि हिसाबै जों 6 जनसो दङ आरो ओरैहाय बायरानि दंबावो अनेकथा 20 जन 30 जनसो दङ दा जोङो गोबाव जाबाय जोंनि आखाइजोंनो मावनो मोननाय दांनो मोननाय बिदिनो बेमार आजार फाहामनाय आरो मन्दिराव जोङो आफा गुरुजों थाफानानै जोङो मा बेमार लाबोयो मा बेमार लाबोआ जोङो नुजोबो आफा गुरुआ खोन्थालांबा जों बुंगोन बेहाय ओरै जादोंनो ओरै जादोंनो नोंसोर ओरै लांनांगोन होनबानो नोंसोर मोजां जागोन होननानै जों खोन्थायो बे जाय मानसिया बेमार जानानै फैदों बिसोर गथ' फिसाफोरनो आरो जों जायगायावनो सान्थि लोंहोयो थाव नानानै हरो सानाय सुनाय जादोंबा आरो खर' गिदिंनाय जादोंबा सान्थि लोंहोबाय दासोमबाय आरो जोङो थुखैहरो मुलिजों थुखैयो मुलिजों थुखैनायावनो जायफ्रा आया जाया जानानै फैदों न'फ्राव बार गाज्रि बा माबा मोनसे नांनानै बावबा ग्रहफोर नांनानै आया जाया जानानै फैदों बेखौ जोङो सान्थिजों थुखैयो आरो सान्थिजों थुखैनायावनो बेयो मोजां जाखायो सान्थिजों मानो होननानै थुखैयो होमबा जोङो बेमारा थाबैनो हामथों होननानै जोङो सान्थिजों थुखैबाय थुखैनानै जोङो सान्थि लोंहोबाय आरो बिनि उनाव जोङो थाव नानानै होयो बाबा गुरुनि जारिनाय थाव बेखौ जों नानानै होयो आरो नानायजों लोगोसे बिनि सानायाबो जायगायावनो हामखायो आरो बिनि खर' गिदिंनाय बा माबा मोनसे आन्द्रा मान्द्रा जानाय मेगन नुयै बेफोर खारखायो आरो ओमफ्राय बेहायनो गावसोरो मोजां मोनलांखायो मोजांखौथ' जायगायाव खोन्थालांखायो आरो ग्रह सह नांनायाथ' एसेल' गिदिर नङा बिसोरो जों खोन्थायो इसोरफ्रा खोन्थालांनायखौ नोंसोर ओरै थाफिस लानांगोननो ग्रहनि ओरै नांदों नोंसोर लानो हागोन होननानै बुङो जों ओमफ्राय लागोन होननानै बिसोरो जायगायाव लानानै थाङो लानानै बिसोरो अखानायै न'आव थांनानै आराम मोनबाय माबाय होननानै गावसोरनो खोन्थाहरो आरो बहुद गिदिर गिदिर बेमार आजार लाबोयो बिदिनो दा जोंना नै दौरि बिथाङा बुंलांखाबाय बे जिथु बुंदों बे गासिबो सैथोआनो आरो जोङो दा जोंनि आखाइजोंनो जोङो गारिनिफ्राय जों बख'लायनो मोनो मानसिखौनो एखेबारे थाबायनो हाया मानो हाया आथिं बुनाय उदै देरनाय आरो बिदिनो मेगन नुयै थखन थुलायलायनाय बेफोरखौबो जोङो माने प्रेसारफोरजों जायोना बेफोरो सुगार प्रेसारजों बेखौ जोङो जायगायावनो मुलि दौनानै बिनि मेगन नुयैखौ जों नुहैयो 80 बोसोरनि सासे बुरैमोन आरो बे गुवाहाटि हस्पिटालाव लांनानै बे थैबाय होननानै बुंदोंमोन डाक्टारा बेखौ जोंनिसिम फैनानै बिसिनि न'खरनि मानसिया जोंनिसिम फैनानै इसोरनाव एसे सोंनाय फिननाय लानो होननानै फैनानै बिस्रा माबा फैनानैहाय सोंफैबाय सोंनानै जोंनिफ्राय सान्थि लांनानै थावनानै लांदों ओमफ्राय बे बुरैया खनथाम जों सारनो थिनदों सारनो थिननानै खुगाखौ सेरखावनानै दौ आरो बिनि देहायाव गासिबो सान्थि सारजोब आरो थावा फुननानै हो होनना बुंदों जों ओमफ्राय बिसोरो मावहैनानै 1 घन्टासोनि उनावनो बे बुरैया मेगन नायदों आरो बे लोगो लोगो गावनि जानाय आदारखौ बिनानै जादों जाहैदों जोंनो ओमफ्राय 1 घन्टासोनि गेजेरावनो बिसोरो फन खालामनानै खोन्थाहरदों आरो बेफोरबायदि जोंनाव न'खरनि मानसिफ्रा बेफोरबायदि जोंनाव प्रुफ दङ आरो एथ' बिदि डाक्टार हायैखौनो जोङो एसे रैखा खालामनो हादोंबा जाहाथे आइ आफामोनहा बेमार आजाराव गफबनानै थायालासे जोंनि बर' हारि बा सावथाल बांगाल जुंगाल खृष्टान हिन्दु गासिबो बेमार आजाराव गोलैयाजासे जोंनिसिम बे मन्दिर आश्रम उत्तिस्रान मन्दिरसिम फैनानै जेनेबा एसे गावबा गावनि देहाखौ बेमार आजारखौ रैखा खालामफैनानै लानो हागोन आरो फैनानै रैखा खालामनानै लानो हागोन माने जों दा फोसाबगासिनो नालाय रावबो जेबो दाजाथों होननानै बयबो मोजाङै मोजां थांनानै थाथों आरो साख्रि बाख्रियाबो मोना नङा मोनगासिनो दङ जोङो नै दा आं साख्रिनि नामखौ बारा इसेबां बुंनो रोङा जों इसेबां गोरोंबो नङा नालाय जाम्बि जुम्बि जों बाहायनो ज' बिमा मासेनि जानानै जोङो ज' मावो आरो 3 4 गामिनि जोङो ज' जानानै बे उत्तिस्रान मन्दिर शिव मन्दिराव जों ज' जानानै थायो जों गोजान गोजान गामिनिफ्रायसो आलदा गामिनिफ्रायसो जों फैयो आरो बे आफागुरुनि उत्तिस्रान मन्दिराव बेनोसै आरो नोंथांनाव दिनैसिम बै जायफोरनाखि फाहामफैदों बिसोरो आंना बेरामा हामाखिसै होननानै फन हरबायदों नामा दासिम हराखै बिसोरो नै दहायसो हरबावदों बाक्सानि माने ग्रहनि थाफिस लांदों नालाय बिसोरो फिसाया गावना आलां जालांमोन जाहैदों बिराद न'आव थायामोननो सुखुवामोननो जों बाहाय ग्रहनि थाफिस हरफादों ओमफ्राय गथ'आ लेखा फरायनो गोसो जायामोन सरस्वती बिमाया गोबायाखैमोननो आफागुरुनियाव सोंनाय फिननाय लानानै बिसोरो सोंनानै फिननानै थाफिस लांदों थाफिस गंनै लांदों लांनानै दाना बिनि फिसाया ग्रहनिबो लांफाबाय नालाय दा बियो थांबाय जाहैदों कलेजाव थांबाय मोजाङै दहायसो खोन्थाहरदों आरो मबाइलाव जोंहा दा बे इउटुबार साराबो फैथ'वाखैमोन बेहाय जोङो एसे सिगां फनखौ रायलायनो मोन्दों आरो जोंनो रायलायजोबखायो फनफोर फैबाबो
जायखि फन हरा मानो आफागुरुजों रायलायनो मोना आरो जोंनो फार्स्ट हमग्रोनाय जायो मानो होननानै बुंबा आफागुरुआ मन्दिराव थाबाय थायोना बेना मुलि बानायनाय माबा मोनसे दिहिनाव थानाय बे आफागुरुआ माने फनखौ हमनाय जाया बाहाय सोरबा बायदिया होनहरो आफागुरुजों रायलायनो आवार मानसियासो बांसिन रायलायो होननानै जोंखौ बुंहरो आरो आवरथ' नङा औ जोंखौ आश्रमनिनो आवत बिसोरो होननानै बिसोरो बुंहरो ओमफ्राय जोंबो माने आश्रमनि मानसिसो बैराथिसो जोंजों रायलायनायानो जागोन दे देउरि बैराथि मा रायलायनो गोसो नोंसोरो जोंनावनो रायलायहर सोंहर जों खोन्थाहरजोबनो हायो मुलि नांगौबा मुलि माबा मोनसे जादोंबा माबा मोनसे जों आफागुरुनो जों खोन्थाखायो होननानै जों बुंहरो आरो बेबायदि